जों मानसि जिबिया दहाय बैसागोनि सिगां अक्ट' सानाव नै आंखौ आलासि महरै हांख्रायनानै दहाय आफा रेहा माफिनाय गियान नोंनि गियान आं गसंनो बे गासैबो बुद्धिफ्रानो नोंनि मोजां नै नंबालिसेता गामिनि गोथार थानसालियाव बावजेननो हानाय इसोरखौ आलारि बाथि फोजोंलायनानै गोथार बिबार जरा होनानै बायदि बायदि गेदेमा बुद्धिगिरि देवसि फोसावगिरि फोसावगुरु लोगोसे दिनैनि बे नैयाव बालिसेता गामिनिनो थानसालियाव आसार खान्थि आरो बेनि रैखाथि दा मोनसेखौ आमदाराव खानाय हिसाबै आमदाराव बुङा एसे गुसुङैनो बुंगोन आरो रंजालि बैसागो हिसाबै गोबां लेक्सार गोलाव होनानै खोनासंनो बागैलाय आं खालामनो सानाखै दा गिबियावनो जोङो धोरोमनि ओंथिखौ जोङो गुबुन गुबुन सुबुं माहारिफ्रा गेदेमाफ्रा गुबुन गुबुन रावजों बुंदों खिन्थु मानसि हिसाबै जोङो धोरोम जोंनि बाथौ धोरोमनि बिजाबाव लिरनाय मोनो दोहो माने दोनदाल माने दिरुं हो माने होनाय बावसोमनो हानाय जों थानो नांगोन रो माने रैखाथिनि थाखाय जायखौ बावसोमदों मोननो थाखाय सोरखौबा जों सुंग्रि हरदों म माने एम धोरोम म माने सुबुं हारिनि थाखाय इसोरखौ सुंग्रिनानै मोननो हानाय लामायानो जादों धोरोम बेखौ संस्कृतआव बुंदों ध्रि मत माने जोंनि सुबुं माहारिनि गोसोखौ हमथानो हानाय गोहोआनो जादों बेनो धोरोम थारमाने थोंजोङै इसोरखौ सुंग्रिनानै